एसेबां दुखुनांथाव आरो फेसबुकआव नोङो लिरलायबावदों नोङो गोसो गोरोबलायनानैसो नोंसोरो फैदों बाप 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 लाजियासै नोंसोरो साला बिहाम नोंसोरो बिखुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै दिनै बाथ्रायाथ' बिराद सिरियास जाना फैबाय नङा होनबा दाख्लै गोरोबलायनायनि गेजेरजों फिन बिथांमोना नांलाय खमलाय जाबाय ओमफ्राय बिराद सिरियास मेटार जाना दं दासान्दि ओमफ्राय प्रितिया माने बिराद रागा जोंनायनि गेजेरजों माने रिप्लाइ होदों एमजिनि सायाव बिथांनि गासैबो माने जिहेतु लाखुमाना दोननाय जिहेतु जाथाय बेफोरखौ गासैबो बुंफ्रुना होनाय बायदि जागोन होनबा एमजिआ जे बेसेबां थगायदोंमोन बेफोरबायदि गोबां बाथ्रा दिहुनदों दा ओमफ्राय बिथांमोना दा बेफोरबायदिनो मा जालांगोन मा मागोन बुजिनो हाला बिथांमोननि लाइफखौ संसारखौ मोनसेनि सायाव मोनसे भिडिअ नुबायदों होनबा दा मा बुङो बिथांमोननि बिराद माने गोबां जेंना जागासिनो होनबा दा बिथांमोननि बिराद माने लाइफआ बिराद जेंना जेंसिनि गेजेरजों सोलिगासिनो माने दिनै साननो थाङोबा मा जागोन बिथांमोननि लाइफआ दिनै नङा होनबा ओमफ्राय साननानै जोंसो नुनानै भिडिअफोरखौ बिदि गाबलाय खुलाय कल रेकर्डिं गावजों गाव बखिलायनाय बेराफारसेथिं माने ब्लेकमेल खालामनाय माबा खालामनाय नङा होनबा बेफोरबायदि गोबां बाथ्रा ओंखारगासिनो दासान्दि ओमफ्राय मा होनो बेराफारसेथिं माने प्रितिनि फनखौबो ब्लक खालामदों फन हरबाबो मोजाङै नङा होनबा रिसिभ खालामबा मोजाङै रायलाया फन दानना होनाय बेफोरबायदि गोबां नुगासिनो दा बिथांमोना थारैनो आसलथे मा नागिरमादों मा जामारगोन होनबा ओमफ्राय दिनै 2-3 बोसोरनि आगोल जिहेतु हाबा जानायनियाव बिदिनो बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों माने नांलाय खमलायल' भिडिअ नुबायदोंमोन होनबा दा थिग बिदिनो आरोबाव माने नै फननि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना दिनै गावजों गाव बिदिनो रिप्लाइ होलायबाय थानोसै नामा आरो ससियेल मिडियानि गेजेरजों एक्सुवेलि बिदि समाधान जाया दाख्लै बावैसो रायजो राजानि गेजेरजों माने जिहेतु बिथांमोना गोजोन संसार जागोन होननानै गोरोबलायनानै मिटिं जालायबाय दा फिन दा मा जालायखो मानि थाखाय जाखो होनबा बाथ्राखौ आङो साननानै एसे नायदों दाख्लै बावै जिहेतु बिमा बिफानि माने केस रेजिस्टार जानायखौ लानानै एमजिआ एसे बोराबनाय मोन्दों नङा होनबा दा बेखौ लानानै मोनसे गोदान माने ट्रेन्डिं जादों आरो बेवहाय बाथ्राया ओमफ्राय आसलथे दा एमजिआ प्रितिजों थानो गोसो गैमारै बायदि जाना दं खोमा होनबा जेबै बिथांमोना लास्टाव मा जाहैगोन मिथिला आरो बेवहाय बांद्राय माने बाथ्राया बारायलांबा बिदिनो पुलिस केस जानाय जेल जानाय बिदिबो जानो हागौ होनबा दा बेनिखायनो आं खावलायो बिथांमोना बेफोरबायदि नांलायालासिनो मा सलुसन लानाय जागोन रायजो राजाखौ फिन गोरोबलायनायनि मोनसे मिथिं लेंबावनानै बिथांमोनखौ माने मोनसे गोख्रों स्ट्रंलि एक्सन लानांसिगोन होनबा बेफोरबायदि जाथाय नङाबा उनाव बिदिनो नांलाय खमलाया माने बारायलांबाय थागोन उनाव माने बिदिनो थालायबाय थासिगोन आरो माने मा बुङो नोंबो रायलाया आंबो रायलाया गावस्रालायनाय डिभर्स जानाय बायदि जाहैगोन लास्टआव होनबा संसारा आदा खेस्रा दा जिहेतु बिमा बिफानि मोनसे केस नांना दं दा बे केसा नांनायनि गेजेरजों दिनै सानैबो टेनसन दं एमजिआबो टेनसन दं बिमा बिफानिबो टेनसन दं होनबा बिराद माने गोबां फैसा खरसाबो जाबाय होनदों मा होनदों बेफोरबायदि गोबां जेंना जेंसि दं नङा होनबा